खुलुमबाय नोंथांमोनखौ बड' एसएम आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनै आं बर' रादाब लानानै फैदों, अन्नानै जोबजासिम नायलांदो। गिबियावनो आंनि साफ्रोमबो आंगो लोगोफोर आरो सिबिजाथाव सुबुंफोर, गोदान बोसोर रंजालि बैसागुनि गाहाम हामलायनाय हरबाय। सोरजिगिरिया बयखौबो गोजोनै लाखियो, आरज गाबबाय। दानिया फैदो दिनैनि मोननैसो गोनांथार बर' रादाबाव। दिनै संक्रान्ति मोसौ बैसागु, जोंनि बर' हारिजों लोगोसे आसामनि आबादारि सुबुं फोरबो। संक्रान्तियाव मोसौ थुखैनाया आजै आजौ समनिफ्रायनो सोलिबोदों। सैत्र दाननि जोबथा सान संक्रान्तियाव मोसौ मैसो थुखैना मोसौनि गोदोनायाव लाव फान्थावनि माला गानहोनानै रंजालि बैसागु फोरबोखौ बरायनाया गोदो गोदाय आजै आजौ समनिफ्रायनो सुबुं माहारिनि गेजेराव सोलिबोदों। बुहुमनि बर' हारिनि गामियावबो संक्रान्ति सानाव मोसौ थुखैनायजों लोगोसे रंजालि बैसागो बोथोरखौ दोलै नोगोरै बरायबाय। भारत रत्न डक्टर भीमराव रामजो आम्बेडकारनि दिनै 130थि बोसोरारि जोनोम सान। जोंनि भारत हादरनि सासे गेदेमा सुबुं, हादरनि संबिजिरखौ भुमनि मादावनो लावसिन लिरनाय संबिजिरनि बिफा डक्टर भीमराव रामजो आम्बेडकारा दिनैनि बे गोथार सानावनो मध्य प्रदेशआव जोनोम जादोंमोन। बिथांनि गोबौ मेलेमनि अबदानजोंनो दिनै भारतआ सोरां मोन्दों। बिथां गेदेमानि जोनोम सानाव जोंनि भारत हादरनि साफ्रोमबो सुबुङानो बिथांनिसिम सिबिनाय आरो खुलुमनाय बावहरो। प्रमद बर'आ गासै रायजो राजाफोरनो बैसागु फोरबोनि गाहाम हामलायथि बावहरदों। खुंगा गुथि बावखुंग्रि फोरबोआ जागायबाय। गुबुन गुबुन बोसोराव फालिनाय बायदि देग्लायबो बिटिसिनि टुरिज्म बिफान आरो बावखुंग्रि फोरबो खुंफुंग्रा आफादनि जुथाइ बानजायनायाव साननैनि आबुं हाबाफारिजों क'क्राझार सहरनि साखाथि हरिनागुरि बावखुंग्रि हाजोआव खुंगा गुथि बावखुंग्रि हाजो गाखोनाय फोरबोआ दिनैनिफ्राय जागायजेनबाय। 14 आरो 15 एप्रिल अक्ट'आव साननैनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंनाय गा गुथि बावखुंग्रि फोरबोनि गिबि साननि हाबाफारियाव गोजोननि फिरफिला बेरहोनाय, गुबुन गुबुन हारि माहारिनि हारिमु दिन्थिफुंनाय बेखेवनायजों लोगोसे बावखुंग्रि हाजोआव रोजा रोजा रायजो राजाफोरखौ गाखोनाय नुनो मोन्दों। बे समावनो बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'जों लोगोसे बिटिसिनि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर', टुरिज्म बिफाननि डाइरेक्टर मैत्री दास आरो बिटिसिनि नेहाथारि नरेन चन्द्र ब्रह्म, लोगोसेनो बावखुंग्रि फोरबो खुंफुंग्रा आफादनि मासिगिरि सन्जय नार्जारिया बाहागो लायो। बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ खौरां बिजोंनि गेजेरजों गासै रायजो राजाफोरनो गोदान बोसोर बैसागोजों लोगोसे रंजालि बैसागु फोरबोनि गाहाम हामलायथि बावहरदों आरो बावखुंग्रि फोरबोखौ इयुनाव मुलुग दरबाराव मिथिसार होनायनि राहा लागोन होनना बिथाङा बुंथियो। दानिया फैदो लोगोफोर गुबुन मोनसे खौराङाव। दावबायारिफोरनि थाखाय सोरखारा कर'ना टेस्ट खालामथारनांगौनि गोनांथि फोसावबाय। कर'ना भाइरास बांनायखौ नोजोर होनानै आसाम सोरखारा गासै दावबायारिफोरनि थाखाय कभिड-19नि नेमखान्थि फोसावना होदों। सोरखारा थांनाय मंगलबार अदेबानि 13 एप्रिल खालाराव गासै बिरखं दावबायारिफोरानो आसामाव कर'ना टेस्ट खालामजानाया गोनांथार होनना फोसावो। मख'नो गोनांदि आसामनि सावस्रि बिफाननि मन्थ्रि मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा गावनि टुइटार एकाउन्टनि गेजेरजों टुइट खालामनानै बे बाथ्राखौ फोरमायदों। सुशांत सिंह राजपुतनि जिउ जारिमिननि सावथुन न्यायनि टिजार रिलिज। बलिउडनि मुंदांखा फावखुंगुर सुशांत सिंह राजपुतनि रुंसारि जानायनि उनाव बिथांनि नखरनि आरो फेन्स फलोवार्सफोरा गोख्रों न्याय मोननांगौनि आरज गाबगासिनो दंमोन। बे समावनो सुशांत सिंह राजपुतनि रुंसारिजों सोमोन्दो गोनां जारिमिन सावथुन न्याय दा जास्टिसनि टिजारआ थांनाय मंगलबाराव रिलिज जानाय नुनो मोन्दों। 22 सेकेन्डनि न्याय सावथुननि टिजारआ सुशांतनि जिउ गोमानाय जाथायफोरजों गोरोबनाय जाथायफोरखौ गोसोआव खोख्लैहोदों। मख'नो गोनांदि न्याय सावथुनखौ सुशांत सिंह राजपुतनि मुङाव बावनाय जादोंमोन होनना मिथिनो मोन्दों। न्याय सावथुननि टिजारनि जागायनाय लोगोनो फावखुंगुरनि जिउ गोमायो, जेराव फांखायाव आलायनाय दोंसे दौलें दिन्थिनाय जादों। बिनि उनाव नायबिजिरगिरिफ्रा सोंनाय फिननाय खालामनाय नुनो मोननाय जादों। लोगोसे बे जाथाया ड्राग्स केसजों सोमोन्दो गोनांखौ फोरमायदों। बे सावथुनाव सुशांत सिंह राजपुतनि फावखौ फावखुंगुर जुबेर खानआ फाव खालामदों आरो रिया चक्रवर्तीनि फावखौ श्रेया शुक्लाया फाव खालामनाय नुनो मोन्दों। बेराफारसेथिं न्याय दा जास्टिस सावथुनखौ बोहैथि बोसोरनि 11 जुन खालाराव रिलिज खालामनाय जागोन होनना मिथिनो मोन्दों। दानिया फैदो लोगोफोर जोबथा खौराङाव। सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट एक्ट एबा सुंद'यै खा आयेनखौ कर'नानि थाखाय दोनथ'नाय जादों होनना हादरनि नखर मन्थ्रि अमित शाहआ बुंदों। हादरनि थाखाय कर'नाजों दावहा नांना फेजेननायनि उनावनो खा आयेनखौ मावफुंनाय जागोन होनना खौरांगिरिनि सिगाङाव बुंथिदों। जा समाव खाखौ लानानै आसाम आरो हादराव अर जोंदोंमोन, दा बे खाखौ
सिरि जाफुनाय समावनो मिरु नखर मन्थ्रिनि खुगा बेखेवनायाव हादराव फिन जाथाय सोमजिनो हागौ नामा सोंलु सिखारदों। बिजेपि सरकारा बिसायख'थि आरो कर'नानि थाखाय खाखौ दोनथ'नाय जादों। बेखौ उनाव आबुं मावफुंगोन होनना नखर मन्थ्रिया रोखा फोसावो। दिनैनि रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ मोजां मोनबायबा लाइक कमेन्ट खालाम आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालाम, जाहाथे आं रादाब लाबोयोब्ला गिबियै नोंथांमोनहा नुयो। एसेनोसै, गोजोन्थों।